खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौ बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन दिनैनि भिडिअआ डनेशननि भिडिअ जागोन नोंथांमोना गिबियावनो मोनसे भिडिअ नायग्रो बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना हारसिंनो बुजिखागोन अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो खुलुमबाय नमस्कार आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनोबो आङो खुलुमनाय बावहरदों मानोना आंनि रिकुवेस्ट खालामनायानो बेनो जाबायदि जोंना न'खरनि बिफाया थांनाय सनिबारनिफ्राय नै दिनै सनिबारसिम दायो पेसाब बन्द जानानै सिरियास जाना दङ दायो आंना फिसाफोर दंमोन दंनायालाय मानोना दै फिसाला गेदेराबो धिकाजुलियावसो दङ आरो फिसाला गेजेरा अरुणाचलाव दङ आरो सासेया बेंगलरावसो दंहैयो बेनिफ्राय आरो उन्दैसिन सासे दंबावो बिबो धिकाजुलियाव दंहैयो दायो लकडाउननि थाखायनो फैनो हाया नुफैनो हाया आरो फिसाजो सासे दङ बेबो हायार सेकेन्डारि बि फार्स्ट इयार पास जानानै एम ए फरायनो हास्थायदोंमोन नाथाय खाफालनि लिरनाय बिदिनो अलखद थाखा फैसा गैया बेयाव फरायनो हायासै दायो गथ'आ बेंगलरावसो बिउटि पार्लारावहाय खामानि मावनानै बिदिनो गरसे गरनै फैसा हरोमोन नाथाय दायो लकडाउननि थाखायनो बिसोरो न' सिङाव दंबाय दं रावबो फिसाला फिसाजो फैनो हायाखै बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननियाव गुरैयै खावलायनाय दायो अपारेशनाव थांनांगौ होनदों गुवाहाटियावहाय अपारेशनाव थांनांगौब्ला दिनै 1.5 लाख थाखा नांगौ अब्ला दिनै राहा गैलाय नोंथांमोनाव रिकुवेस्ट खालामनाय जाबायदि अननायजों आंनि न'खरनि थाखाय एबा आंनि बिफानि थाखाय अननानै इसोर आफानाव बिनानै होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय मानोना इसोर आफाया नोंसोरनि अननायजों नोंसोरनि बिनायजों जाहाथे नोंसोरनि मददजों जाहाथे आंनि न'खराव बे बेमारनि थाखाय अननायजों जाहाथे सिकित्साखौ लानो हायो दायो रावबो मदद खालामनो थाखाय बिसाला बिसाजो फैनो हाया आरो जोंनि दायो गामि गोदान बेयाव रावहाबो गोनां गोथों गैया बयहाबो खस्थ' खालामनानै जानाय आबाद मावनो थाखायबो गायनाय फुनाय हा गैया बेबायदि अबस्थायाव जानानै दङ रायजोफोर अननानै दायो राहानो गैया माजों ट्रिटमेन्ट खालामगोन माजों अपारेशनाव खालामहैगोन बेबायदि अबस्थायाव जाना दङ बेनिखायनो अननायजों आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव गेदेर उन्दै साफ्रोमनिसिम आंनि खावलायनाय जेरै अनसुला फोरबोनियाव जाहाथे आर'ज खालामनानै होयो सा खोला सानजा सोनाब जेरावखि थाया मानो नोंथांमोननिसिम अननाय आङो हास्थायदों जेरै आंनि न'खरनि गारजेन एबा बिफाया जाहाथे ट्रिटमेन्ट खालामनानै गानायखौ मोनो जेरै आग्ला मावनो दांनो हादोंमोन गावनि बिसि फिसाखौ जाहोनो लोंहोनो खामानि मावनो हादोंमोन बिब्दिनो हाफिनथों मानोना दिनै अपारेशनाव थाङाब्ला दिनै राहा गैया आरो दानि पाइपजोंसो प्रेसार खालामनानै थायो बे पाइपखौ जेसेदिन दिनै बख'गोन दिनैनो सिरियास जानानै थैहां बरफहां जाना थानाङो बेनिखायनो दाखालिबो गौरिपुराव थांनानै पाइपसो सोनानै लायनानै फैनांदों दायो बे पाइपखौबो सोनानै लायबाय थानो थाखाय सम खाबु गैया एम्बुलेन्स गारि बायदिसिना बिहरनो थाखाय गारि भारा होनो हाया दायो जेने थेने बिदिनो खस्थ' खालामनानै दङ आइफोर आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि बिनाय गुरै खावलायनाय एसेनोसै रायजोफोर आंनि नोंथांमोननिसिम आर'ज खालामनाया
गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै बुजिबाय जानो हागौ माखासे खोथाफोरखौ। बे पेसेन्टनि नामानो जाहैबाय नहा नार्जारी। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, गामिया 18 क'टाजार, लोगोसे पुलिस थानाया जाहैबाय काजिगाव, पस्ट अफिसा बासबारि। बिथां नहा नार्जारीया गोब्राब लोमजानानै दं एबा गेदेर बेमार जानानै दं। बिथां नहा नार्जारीया फिसालाफोरबो दं, नाथाय फिसालाफोरा रावबो न'आव थाया एबा क'क्राझाराव थाया। फिसालाफोरा सोरबा बेंगालराव थायो, सोरबा अरुणाचलाव थायो, सोरबा ढेकियाजुलियाव थायो। नाथाय बिथां नहा नार्जारीखौ नायफिननो दा गावनि असे बिसिल' दं, रावबो गैया दासान्दि। आरो बिथांमोना रावबो फैनोबो हायाखै लकडाउननि थाखाय। मानो होनोब्ला बे लकडाउनाव बबेनिफ्राय गारि मोननानै बोरै फैनो। बिथां नहा नार्जारी जायबा पेसेन्ट, बिथांना हासुदै नालाया बन्द जादों एबा हासुनो हाया। दा बिथांखौ अपारेशन खालामनांगौ होननानै डक्टरा बुंदों, नाथाय अपारेशन खालामनो थाखाय बिथांमोनाव रां गैया एबा रांनि आंखाल। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय नहा नार्जारी जायबा पेसेन्ट। बिथाङानो दा बेमाराव गोलैनानै दं, गोब्राब बेमाराव गोलैनानै दं। आरो लोगोसे बिथांखौ अपारेशन खालामनो थाखाय बिथांमोनानि न'खराव रां रुफा गैया। दा बेनिखायनो नोंथांमोना जा हायो, थाइसेयानो जा थाइनैयानो जा, नैबे नुबाय थानाय एकाउन्ट नाम्बाराव एबा बेंक पासबुकआव फैसा हरबानो जाबाय। जा हायो नोंथांमोननि गोसो। नोंथांमोना जुदि पेटिएम, गुगोल पे बाहायोब्ला थाइबायानो जा 10 थाखायानो जा हायो हरबानो जाबाय। आंबो हरगोन, आंबो जा हायो बेखिनिखौ हरनोसै, नोंथांमोनाबो हरबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि फोथाया, अब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव फन खालामनानै बिथांमोनानि न'खराव खबर लानो हागोन एबा खौरां लानो हागोन। बिथां नहा नार्जारीनि फिसालाफोराबो गासिबो बाहेरायावसो दंजोबो। दा बिसोर बाहेरनिफ्राय बोरै फैगोन आरो गावनि बिफाखौ बोरै नायफिनगोन। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोनालासिनो एबा जेबो सानालासिनो नोंथांमोननि पकेटनिफ्राय थाइसे थाइनै हरबानो जाबाय। मानोना बिथां नहा नार्जारीया गोबां गोब्राब जखमाव गोलैनानै दं। बिथाङा हासुनोबो हाया, जानोबो हाया, ओरैबायदि थासारियाव गोलैनानै दं बे लकडाउननि समाव। जुदि नोंथांमोना अननाय दंब्ला एबा फैसा दंब्ला, फैसा गैयाबा जेबो नङा रायजो राजा नोंथांमोन, फैसा दंब्लासो हर। नोंथांमोननो एकाउन्ट नाम्बारखौ होखाबाय, नैबे नुबाय थानाय एकाउन्ट नाम्बारफोरावनो हरबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना बे बेमारिजों रायलायनो गोसो दंब्ला एबा बेमारिनि न'खरनि मानसिफोरजों रायलायनो गोसो दंब्ला, आं नोंथांमोननो नाम्बारबो प्रभाइड खालामनानै होखादों। बे नाम्बाराव नोंथांमोना खबर लानो हागोन एबा खौरां लानो हागोन। दा जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोना बे नहा नार्जारीनो गरसेयानो जा गरनैयानो जा हरबानो जाबाय। आसा खालामो एबा मिजिंथियो नोंथांमोना बर'जों बर' अनलायलायगोन होननानै एबा नायफिनलायगोन होननानै। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।